नै लोगोफोर जोंना देरहानायनि हांसोआ सिल्लाला दिरुं बोनायनि जानो हागौ जाखागोन इयो आथिं गांखंआनो 2 केजिसो ओंखारखागोन माबा बायदि 5 केजिया पुरा ओंखारखागोन बुहंलाला बे आथिं गांखंआनो 2 केजि ओंखारखागोनबा मोदोमा 10 केजि दे ओइ माबार माबार एवना जानोसै दे गोथावनो एवना जानोसै मा सावना जागोन ना एवना जागोन मा होनो थाराय खिफि बेन्दों माइसुन्द्रि मा होनोमोनलाय फजथिया ना मा दे जानोसै आरो एवनानै मोनासिगोनबो